खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 नभेम्बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे गिदिर बिबान मोननायनि आसा दं। गोजौ फारसे दावगालांनो हागोन। मोजां सान। बृष राशि। मोजां हाबाफारियाव बाहागो लाफानो खाबु मोनगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। रांखावरिफ्रा जोबस्रांनो हागौ। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा गैयै सान जागोन। कर्कट राशि। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गावस्रानो हागौ। गोजोन गैयै थासारि जागोन। सिंह राशि। नोंथांनि अहंखारावनो जोबोद गिदिर खहा जानो हागौ। सांग्रां जाना सोलियाब्ला धोन दौलतआ खहा जानो हागौ। कन्या राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय गोसोआव नाजाथाबनाय फैगोन। गोजौ फारसे दावगालांनायनि लामाया गेंनो हागौ। तुला राशि। धोन दौलतनि थाखाय बाय बाहागिनि गेजेराव सुथुर जालायनो हागौ। गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। वृश्चिक राशि। गोजाम बेमारफ्रा जोबस्रांलांनो हागौ। सावस्रिया मोजां थासारियाव फैगोन। धनु राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। ओरैनो गोग्लैसोना थानो गोसो जागोन। मकर राशि। गोदान लोगोरि लोगो मोननो हागौ। गोसोआव गोदान मिजिं सोमजिगोन। कुम्भ राशि। नखराव सोमजिनाय जेंना जेंसिफ्रा जोबस्रांगोन। नखरा मोजां थासारियाव फैफिनगोन। मीन राशि। धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन। गोसोआव गिखांनाय फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।